खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटुब चेनेलाव आं बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बेनो जाहैबाय बर'नि आंगो गुदि धोरोम बाथौ धोरोमनि जि सिनायथि होग्रा फिरफिला आरोना बाथौ भुमिननि सावगारि। बे फिरफिलायाव आङो बाथौ भुमिननि सावगारिखौ जोंनि राङाफारा बियाबनि सिङावनो थानाय मोनसे गोदान गामि आरोना बाथौ धोरोमखौ गोबानानै लादों। बाथौ धोरोमाव माने फोजोबसिगोन आरो बिथांमोना दा ओंखायनो नैबेबायदि फिरफिलायाव बाथौ भुमिननि गोनांथि जादों होननानै आंनो आखिनो होफैदों आरो ओरैनोथ' प्रिन्टिं खालामबा हायोमोन, खिन्थु बिदि गांसेसेखौ माने प्रिन्टिं खालामानो आरोना, ओंखायनो आंनो इमारजेन्सि होफैबाय, गाबोननो नांथारगौ। बेनिखायनो आंबो जि हायै खस्थ'नि गेजेरजोंबाबो आखिबाय सिम्पोलैनो आरोना, एसेबांबो माने स्टेन्डार्ड नङा। कालारखौ आङो नैबेखौनो होबाय लोगोफोर, मा होनो मार्कार मोनबा मोजां जागौमोन। मार्कारखौबो मोनासै, दिनै मंगलबारबो जाहैबाय, दखानफ्रा बन्द' जायो नालाय, बेनिखायनो नैबे कालारजोंनो आङो आखिबाय आरो एसेबां मोजां फैयाखै, नायनो हागोन नोंथांमोना। नै आं देखायनो र' नै लोगोफोर, बेनो सिम्पोल एरबाय आङो बाथौ भुमिनि सावगारिखौ। नै नायदो लोगोफोर, आं बेबायदिल' माने सिम्पोल खालामबाय आरो बाथौ भुमिनखौ। बेबायदि सिम्पोल एरबाय आरो आं। नैबे फिरफिला गिदिरथार लोगोफोर, फिरफिलायाबो नै उल्थाथिं माबायदि नुयो नायलाय, नै उल्थाथिंबो लोगोफोर, उल्थाथिं बेबायदि नुयो। ओरैनो सिम्पोल एरनो होनायखाय एरबाय आरो लोगोफोर फिरफिला।